दायो दावदैखौ एवखाना लानोसै। दावदैखौ एवग्रोबाय नै दावदैया एवनाय जाखाबाय, दावदैया गोजा जाखाबाय। दा हायखांथ'नोसै दावदैखौ। दावदैया हायखांथ'बाय नै दायो सामब्रामखौ होनोसै। दायो बिलाथिखौ होबाय। बिलाइखौ दसे मोनहोना लानांगौ जायो। खानसेनो दायो बिलाहि एवनाय जाबाय होनोसै। नैबे मस्लाफोरखौ होनोसै। बेखौ होखानोसै। दै एसे होनांगोन, नङाबा खामा गोरा जागोन। बे दावदैखौ होखानोसै नै दायो राइसखौ होबाय, नै माइरंखौ होबाय। लासै एरनांगौ जायो बिलाहिखौ, नङाबा गेब्लेयो ओंखामा। लासै होनांगोन। एसे खोबना होबावनोसै, मोनबावनोसै। गेसखौ हरबाय, दायो हायखांनोसै नै बिलाहिखौ। गोथाव जाबाय मोदोमनानो। दिनै भिडिअ' एसेनोसै, गोजोन्थों।